आब' गेमस्रि आरो आब' मिथिंगा, बिसोरबो दखान होफैदों। आरो बे आब' मिथिंगाखौथ' मिथिखायो, बे जायगानिनो मानसि। ओमफ्राय बेनाथ' जेबो प्रब्लेमखौ जों नुनो मोनाखै, नाथाय आब' गेमस्रिखौ मोनसे प्रब्लेम जानाय नुनो मोन्दों। ओमफ्राय बेना गारिया माने जायफ्रा मिन्थियो, सिनायो, बेनि भिडिअखौ नायो, नुखादों जानो हागौ। माने बेना गारिया ओरै स्क्रेच जाजोबदों होनदों आरोना। माने जोंबो नुदों, भिडिअखौ नायनानै दुखुबो नांदों। खिन्थु बेयाव जोङो आब' गेमस्रिखौ माखासे बाथ्रा माने बुंनायखौ जों गाज्रि मोनदों आरोना। गारिखौ स्क्रेचखौ मोजां खालामनो थाखाय बा स्टिकार माबा मारिनो गोनांबाथ' गोबां थाखा नांगोन। गोबां दामि गारिखौ बिदि खालामनाङामोन। जों मोनथिबाय बेयो लस जाबाय होननानै। नाथाय गेमस्रि सिस्टारा मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन, "कार्बि आलंआलाय मोजां नंथारा नामालै? मानसिफोरालाय दिनैनिफ्राय कार्बि आलंआवनो फैला।" बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदोंमोन रिल्सनि गेजेरजों। नोंथांमोना नुखागोन, आं होलांगासिनो। दा बेनि सायाव सासे सिस्टारा आरो बहुद गोबां मानसि रिप्लाय होदों। सिस्टारा गारिखौ स्क्रेच जादों, सोरबा गथ' मानसि खालामदों, नों बेखौ बुंना मानो कार्बि आलंखौ नाम लानानै डाइरेक्टलि रायजो राजाफोरखौ गाज्रि बुंनांगौ? बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों लोगोफोर। बेनिफ्रायो नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला, क्लिपाव नुखादों। गेमस्रि सिस्टारनिया भुल जादों, रं जादों ना राइट जादों बाथ्रा बुंनाया? माने बियो सोरबा स्क्रेच खालामनायनि थाखाय गेमस्रि सिस्टारा गाज्रि मोनदों बा रागा जोंदों। बेनि सायाव सोरबा गथ'खौ बा बिनि बिमा बिफाखौ बुंबानो जाबाय, नोंसोरनि गथ'फोरा बा नोंसोरनि फेमिलिया बेफोरबायदि गाज्रि होननानै डाइरेक्टलि कार्बि आलंखौ बदनाम खालामनायनि थाखाय माने सासे सिस्टारा रिप्लाय होदों। नोंथांमोना नायना लाबानो जाबाय, भिडिअखौ आं होगासिनो। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालामना लादो। आंथ' रावखौबो जेबो बुङा, ना गेमस्रि सिस्टारखौ बुंगोन ना बै सिस्टारखौ बुंगोन। आंनि थाखायबाबो बेनो, माने लस जादों। एसे दामिनि गारिखौ बिदि स्क्रेच खालामनो नाङामोन। आरो गेमस्रि सिस्टारना एसे गोरोन्थिया बेनो, माने नाम लानानै, माने गामिनि नामखौ लानानै रावखौबो बदनाम खालामनो नाङा। बा सोरबा दाय मावदों, बेखौ बुंबानो जाबाय। बा सोरबा कार्बि आलंआव जे बेफोरबायदि जाथाय जादों, डाइरेक्टलि कार्बि आलंखौ बुंनायनि थाखाय माने गाज्रि मोनदों आरोना कार्बि आलंनि मानसिफोरा, जे कार्बि आलंआव बेफोरबायदि मानसिथ' माने खाफा खानैल'सो थायो, गासैबोथ' बेफोरबायदि दायखौ मावनो हाया, नंगौना नङा लोगोफोर? सासेनि लोगोआवथ' 100 जना गाज्रि जाफानो हाया। बेनिखायनो सासेनि लोगोआव रावखौबो नाम लानानै बुंफाना दै लोगोफोर, बिराद गाज्रि जायो। दा बेनिखायनो सासे सिस्टारा रिप्लाय हरदों, जों बेखौ गिबियावनो नायग्रोना लानोसै। दे, शेयार खालामनांगौ नोंथांमोना। ओमफ्राय बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों, साबस्क्राइब खालामना लादो। ओमफ्राय गामिनि मुंखौ खेबसे नोंथांमोना बबेनिफ्राय नायदों फोरमायहरलायदो दे। दिनैनि भिडिअ जेब्ला जों नायग्रोना लानोसै। ओमफ्राय मोनसे आपडेट फैगासिनो दोङो, तिनिसुकियायाव माने ट्रेनजों गारिया एक्सिडेन्ट जानाय। बे भिडिअखौ आं होगासिनो, नोंथांमोना नेना थाब्लानो जाबाय दे, बेखौ आं होगासिनो। दे, बेखौ जों नायग्रोना लानोसै फार्स्टआवनो, ओमफ्राय कमेन्ट खालाम नोंथांमोना। दे, गोरिबफोरनियाव बेफोरबायदिनो थै थायो। बेनिखायनो सोरखौबा लानानै मेगन देरनो नाङा, थाखा फैसाखौ लानानै, धोनि गोरिबखौ लानानै जेबो दुखु खालामनाङा लोगोफोर। दे, बेनोसै आरोना। दे, भिडिअखौ नायग्रोना ला लोगोफोर, ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबावसै। मोनसे आपडेट होगासिनो आङो, ओमफ्राय रिसेन्टलि नोंथांमोना नायबानो जाबाय। गाज्रि जायो। दा बेनिखायनो सासे सिस्टारा रिप्लाय हरदों, जों बेखौ गिबियावनो नायग्रोना लानोसै। दे, शेयार खालामनांगौ नोंथांमोना। ओमफ्राय बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों, साबस्क्राइब खालामना लादो। ओमफ्राय गामिनि मुंखौ खेबसे नोंथांमोना बबेनिफ्राय नायदों फोरमायहरलायदो दे। दिनैनि भिडिअ जेब्ला जों नायग्रोना लानोसै। ओमफ्राय मोनसे आपडेट फैगासिनो दोङो, तिनिसुकियायाव माने ट्रेनजों गारिया एक्सिडेन्ट जानाय। बे भिडिअखौ आं होगासिनो, नोंथांमोना नेना थाब्लानो जाबाय। दे, बेखौ आं होगासिनो। दे, बेखौ जों नायग्रोना लानोसै फार्स्टआवनो, ओमफ्राय कमेन्ट खालाम नोंथांमोना। दे। गोबां मानसिफ्रानो एक्सन भिडिअ लाबो लाबो बुंबाय थानायखाय आङो लाबोनाय जाबाय लोगोफोर। हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। जोंनि कार्बि आंलं जाम्बुगुरि गामियाव बोसोरफ्रोमबो माने मोनसे मेला गिदिरनो फाथियो। ओमफ्राय बेयावहाय सिंगारबो लिंहरनाय जायो। बेयाव जोङो देग्लाय नितामनि सिंगारखौ लिंहरनाय जादों। ओमफ्राय बे मेलायावहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय दख'ना दखान होफैयो आरोना। ओमफ्राय जों जायखौ फेमास, जोंथ' सिनायखायो बयबो, आब' गेमस्रि आरो आब' मिथिंगा, बिसोरबो दखान होफैदों। आरो बे आब' मिथिंगाखौथ' मिथिखायो, बे जायगानिनो मानसि। ओमफ्राय बेनाथ' जेबो प्रब्लेमखौ जों नुनो मोनाखै, नाथाय आब' गेमस्रिखौ मोनसे प्रब्लेम जानाय नुनो मोन्दों। ओमफ्राय बेना गारिया माने जायफ्रा मिन्थियो, सिनायो, बेनि भिडिअखौ नायो, नुखादों जानो हागौ। माने बेना गारिया ओरै स्क्रेच जाजोबदों होनदों आरोना। माने जोंबो नुदों, भिडिअखौ नायनानै दुखुबो नांदों। खिन्थु बेयाव जोङो आब' गेमस्रिखौ माखासे बाथ्रा माने बुंनायखौ जों गाज्रि मोनदों आरोना। बे कार्बि आंलंनि मानसिफ्रा मोजां गैया नामा, बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरोना। भिडिअ थांना नायोबा नुगोन, फुल भिडिअखौ नायोबा नुगोन आरोना। फालथु साला गोबोरखि गोजा खर'आवहाय। बेबायदि खालामनो नाङा आरोना। जोंनि बर' मानसि जानानै बर' मानसि फैनायखौ थाइबाबो फैला दखान होनो। बिदि खालामजायो नामा सोरबा? 1000-2000नि मोननाय बुस्थु नङा न'। फालथु साला, मोजां मानसि गैया नामा बेयावलाय? दाबायदियाव जेनेबा जोंबो नोंसोरनि जायगायाव बा जेनेबा उदालगुरि जायगायाव थांनानै माबा मोनसे प्रब्लेम जाबोयोबा, माबा मोनसे प्रब्लेम खालामनानै हरोबा, बे जायगानि मानसिफ्रा मोजां नङा नामा, गासिबो बिदिनो गोजा नामा बुङोब्ला बै जायगानि मानसिफ्रा माने गाज्रि मोनगोन आरोना, दुखु मोनगोन आरो। बेफोरबायदि बुंनो नाङामोन, बेखौ आङो सानदों आरो सब जायगायावनो मोजां आरो गाज्रिया थाखायो। माने जोंनि जायगायावल' गाज्रि मानसि दं बे नङा, नोंसोरनि जायगायावबो गाज्रि मानसि थागोन। थिग बिदिनो जोंनि जायगायावबो साफा सानै, साफा सानै, माने सब जायगायावनो मोजां। आरो बेयाव जोङो खोनानो मोनदों, बे भिडिअनि गेजेरजोंनो सोरबा गथ' मानसिसो खालामदों होननाय खोनानो मोनदों गावनि फंबायनि खुगानिफ्रायनो। ओमफ्राय बेयाव बुंदों बियो गथ' मानसिबाबो जेनेबा सोरबा बादा होनो हायामोन नामा? ओमफ्राय नों नुनाय मानसिखौ खालामनायखौ नुदों। गथ'आनो जा जियानो जा, बिमा बिफाफोरा मोजां गियान होनो रोङिनि गथ'फोरानो बिदि जायो बाल। ओमफ्राय गथ' मानसियाथ' मोजां गाज्रि जेबो मिथिया नालाय, बिसोरथ' दुस्थ'खौ मावखायो, मिथिखागोन। नोंस्रानि न'आवबो बाबुमोन थागोन, उन्दै उन्दै गथ'फोर थागोन, बिसोरथ' मोजां गाज्रि जेबो मिथिया। जेनेबा दुस्थ'खौथ' मावखायो गथ'फ्रा, उन्दै गथ'फ्राथ' जेबो मिथिखाया। थिग बेयावनो बिदि मावदोंबो जानो हागौ आरोना। ओमफ्राय बिमा बिफाया जेनेबा मोजां सोलोङाखै नामा, बे बिमा बिफानि खार'नावनो जायो, बेफोरबायदि खोथा बुंदों आरोना। ओमफ्राय माखासे खोथाखौ साननो थाङोब्ला जों जाखिनि गोरोन्थि मावोना, बिमा बिफाखौल' दाय हमबाबो जाया। आं मोनसे खोथाखौसो बांसिन दुखु नांदों आरोना। जेनेबा नोंथ' रागा जोंनानै बुंबाय बायदिसिना खोथाखौ, जेनेबा कार्बि बेनि मानसिफ्रा बिदिसो नामा, मोजां गैया नामा, बेफोरबायदि खोथाखौ बुंबाय। आरो कमेन्टआवबो माखासे मानसिफोरा माने अबे जायगानि मानसि बेखौथ' मिथिला, सोरबा सोरबा माने गपिनाथ नार्जारि ना सोरबा गामि गफानि मानसिखायनो सिभिक सेन्स गैया नामा, बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरोना। कार्बि आंलंनि मानसिफ्रा बिदि बुंथारदों आरो कार्बि आंलंनि मानसिफोरखौनो बुंजोब्बाय। अब्ला बयबाबो दुखु मोनखागोन। बेनिखायनो जाय खालामदों बेखौल' बुंनांगौ आरोना। सोर खालामदों बेफोरबायदिखौ, बेफोरबायदि खालामनो मोनामोन, बेफोरबायदि खोथा, बेफोरनि सायाव भिडिअ लाबोनांगौ आरोना। माने जायगाखौ लानानै ओमफ्राय आरो मानसिफोरखौ बयखौबो लानानै बिदि बुंनो नाङामोन। गोबोरखि गोजा खर'आवहाय। बेबायदि खालामनो नाङा आरोना। जोंनि बर' मानसि जानानै बर' मानसि फैनायखौ थाइबाबो फैला दखान होनो। आरो मोनसे खोथा, बर' मानसि होननानै जोंनि जायगायाव बर' मानसिल' गैया, गोबां हारिनि मानसि दङ। कार्बि, बाङालि, आदिबासि, गासैबो हारिनि मानसियानो दंजोबो जोंनि जायगायाव। आरो नोंखौ बर' होननानै बै गथ'आबो बर' मानसिनि गारि होननानै बिदि खालामाखै। बे गथ' मानसिया सोरबा बर' सोरबा कार्बि होननानै बिदि खालामनो होननानै खालामा। गथ' मानसिया दुस्थ' जाखायो नालाय, गथ' मानसिया खालामबाय। बेखौ माने नोंबो मिथिखादों, माने जोङो भिडिअनि गेजेरजोंनो मिथिखादों सोरबा गथ' मानसिसो खालामदों होननानै। गिदिर मानसियाथ' खालामाखैना, बेखौथ' नों मिथिखाबाय। अब्लाबो जायगानि नाम लानानै बेफोरबायदि बुंनायखौ जों गाज्रि मोनदों आरो बेनोसै। बाय बाय।